बुहुम बिखाखौ गोबाव समसिम फोथांनानै लाखिनोब्ला जों प्लास्टिक बाहायनायखौ बन्द खालामनांगोन। बे बाथ्राखौ बुंदों कक्राझार डाइटनि बिबुंगोरा गबिन्द बसुमतारिया। प्लास्टिक बाहायनायखौ आसाम सरकारा बन्द खालामनो बिथोन होनाय बादिनो दिनै कक्राझार डाइट फसंथाननि गासै फोरोंगिरिफोरजों लोगोसे गासै फरायसाफोरा जथायै ओंखारनानै डाइट केम्पासआव थानाय गासै दाखोर दाला प्लास्टिकफोरखौ लोगोसे फसंथाननिनो साखाथियाव थानाय गासै दाखोर दालाफोरखौ साखोन सिखोन खालामनाय आरो आखायाव प्लेकार्ड लानानै प्लास्टिक बाहायनायखौ बन्द खालामनांगौनि थाखाय बायदि स्लगान होनानै जथायै हानजा सुरनाय हाबाफारिबो लादों। बे मेहेरगोनां हाबाफारि लानायनि गेजेरजोंनो बिथांमोना गुबुन फसंथानफोरखौबो बेबादिनो प्लास्टिक बाहायनायखौ बन्द खालामनांगौनि आरो साखोन सिखोन खालामनो थाखाय खौरांगिरिनि गेजेरजों खावलायहरदों। जोङो दिनै आसाम सरकारनि बिथोन बायदियै प्लास्टिक फ्रि जन जेनाखि जोंनि केम्पास जायखिजाया बिदिनो एजुकेसनेल इन्सटिटिउसनानो हक बा बिदिनो ससियेल माखासे अर्गानाइजेसन इन्सटिटिउसनानो हक दा बेफोर गासिबो एरियायाव जायफोर बिथांमोना खामानि मावनानै दङ दा बे मावनाय जेनाखि कर्मकर्ताफोर दङ बिसोरखौ जाहाथे गावनि केम्पासाव थानाय प्लास्टिकफोरखौ साफा खालामनानै थानो थिननाय जादों। आरो एक्सुवेलि बे खामानिखौ जोङो सरकारा बिथोन होबाल' जे जों मावनांगौ बे नङा, बे जोंनि दायथ'खाबो। दिनै प्लास्टिकआ जोंनि थाखाय मोनसे गिथाव बाथाव मोनसे जेनाखि इनभाइरनमेन्ट नङा होमबा, जेनाखि आबहावा सोरजिदों जों बेखौ बयबो मिथियो। दा जोंनि बे जेनाखि जोंनि बे जोनोमपुरिखौ नङा होमबा, बे जोनोमपुरिखौ बे जायखौ जोङो इंराजियाव मादार आर्थ होननानै बुंदों आरोखि, बेखौ जुदि जोङो गोबाव समसिम लाखिनानै बेवहाय जोङो थांनानै थानो हाथावथाव खालामनांगौब्ला जोङो बेफोरबायदि गाज्रि जेनाखि प्लास्टिकआनो हक बा गाज्रि जें जाबोरानो हक बा मैला दाखोर दाला बिनिफ्राय जोङो फ्रि खालामनानै थानांगोन। अब्लासो जोङो गोग्गो देहा लानानै बे जोंनि बे बुहुम बिखायाव जों थांनानै थानो हागोन आरोखि। जोङो दिनै जोंनि बे हानायमानि जोंनि बे डाइट जोंनि जेनाखि केम्पास बेजों लोगोसे ओरै लामानिफ्राय बै जोंनि गार्डेनाय PWD रडसिम जोङो साफा खालामदों। आरो जोङो माखासे बेवहाय डास्टबिन बानायदों जोंनो खस्थ' खालामनानै। बे डास्टबिनाव जोङो सिंगेल इउस प्लास्टिकफोर मोनोब्ला जों बाहाय दोनहोगोन, ओमफ्राय बेखौ दोनहोनानै उनाव जोङो बुरजा जायोब्ला जमा जायोब्ला बेखौ सावनायनि बेब'स्था खालामगोन। आरो बे खोथाखौ जोङो बै खाथिनि न'खरफ्रावबो दखानफ्रावबो जों होनानै फैदों, मेसेज होनानै फैदों जे प्लास्टिक बांद्राय जायोब्ला मा जायो, प्लास्टिकआ जोंनि थाखाय बेसेबां माने हानिकारक, देहानि थाखाय बेसेबां गाज्रि, जों बेफोर खोथाखौ बुंबोदों। आरो बिसोरखौ जोङो ओरैबायदि बुंबोदों नोंसिनि दखानफ्राव फैयोब्ला जाहाथे प्लास्टिकफोरखौ बे डास्टबिनाव गारहो आरो गारखांनायनि उनाव जमा जायोब्ला बेखौ उनाव नोंसोर सावनायनि बेब'स्थाखौ खालाम आरो सम सम जोंबो नायफैबाय थागोन, बे खोथाखौ जों बुंदों आरोखि। बेखौथ' इन्टार्नशिपआव जेलानाखि जोङो थाङो, जोंहाथ' मोनसे इन्टार्नशिप प्रग्राम दंखायो। जोंहा DLED कर्सआ 2 बोसोर जायो। बे 2 बोसोराव जोङो खेबथामानो जोंहा माने मोनथाम सेमिस्टारावनो जोंहा माने सेकेन्ड आरो थार्ड आरो फर्थ बे मोनथाम सेमिस्टाराव जोङो गथ'फोरखौ जोंनि फरायसाफोरखौ जोङो फरायसालियाव थिनहरो इन्टार्नशिपनि थाखाय। आरो बेहाय थांनानै जोङो फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ जों बुंबोयो जों साब सिथा थानांगौ आरो साब सिथा थानानै थायोब्ला जोङो मोजां मा रोखोमनि मोजां जायो बेफोरनि बाथ्राखौ मेसेजखौ जों होबोयो। आरो बेवहाय एक्सुवेलि जों बुंनो थाङोब्ला जोंनि बे डाइटआव जोङो जास्ट सोलोंथाइ बिथिंनिल' फोरोंथाइ होआ, जोङो बे सामाजिक बिथिङाव जों बोरै थांनानै थानांगौ नङा होमबा, मानसिजों मानसिजों बोरै हेफाजाब होलायनानै थानांगौ, मानसि हिसाबै थांनानै थानांगौब्ला जोङो मुलुग बिखाखौ जोङो बोरै साफा सुफा लाखिनांगौ, बिफां लाइफां गायनाय, बेफोरनिफ्राय गासिबो बिथिंखौ जोङो बुंनानै फैयो बिनि फरायसाफोरखौ आरोखि। आरो बेजों लोगोसे खाथि खालानि जायनाखि स्टेक हल्डार माने बिमा बिफाफोर थायो, रायजो राजाफोर थायो, जों बिसोरबो सम मोनोब्ला बेफोरबायदिनि सायाव जोङो बुंनानै फैयो आरो। थेंक इउ। আৰু বিশেষকৈ গভৰ্ণমেণ্ট অফ আসাম চৰকাৰে যিটো পদক্ষেপ লৈছে আমি তাত ভাগ লৈছোঁ আৰু আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে অতি সচেতনভাৱে অংশগ্ৰহণ কৰিছে। আমাৰ এইখিনি এৰিয়াৰ মানুহক সচেতন কৰিছে যাতে প্লাষ্টিক য'তে ত'তে নেপেলায় আৰু প্লাষ্টিকৰ ব্যৱহাৰটো সীমাবদ্ধ কৰে। বিশেষকৈ ছিংগেল ইউজ যিখিনি প্লাষ্টিক সেইখিনি আজিৰ পৰা আমাৰ ডায়েটত ব্যৱহাৰ নহয়। আৰু আমাৰ ডায়েট কোকৰাঝাৰে আজিৰ পৰা মানে আমি ক'ব পাৰোঁ ছিংগেল ইউজ প্লাষ্টিক ফ্ৰী জ'ন হিচাপত আমি ডায়েট কোকৰাঝাৰক ঘোষণা কৰিছোঁ। আৰু সঁচাকৈ ভাল লাগিছে যে ডায়েট কোকৰাঝাৰ আজি নহয়, এনেকুৱা প্ৰগ্ৰাম কৰি আহি আছে। বিভিন্ন সময়ত আমি বিভিন্ন ধৰণৰ এৱাৰনেছ আৰু বিশেষকৈ প্ৰকৃতিৰ ওপৰত আৰু প্লাষ্টিক ফ্ৰী ছ'চাইটিৰ ওপৰত ইয়াৰ আগতো আমি প্ৰগ্ৰাম কৰিছোঁ।
ভাল পাইছোঁ, এইবাৰ আমি বেছি ভাল পাইছোঁ, কাৰণ যিহেতু চৰকাৰে এটা পদক্ষেপ লৈছে, আমি চৰকাৰকো ধন্যবাদ জনাইছোঁ। আৰু ডায়েট কোকৰাঝাৰৰ জৰিয়তে আমি জনাব বিচাৰিছোঁ, অকল ডায়েট কোকৰাঝাৰ নহয়, গোটেই ছ'চাইটিখনত মানুহে প্লাষ্টিক ফ্ৰী জ'ন বনাবৰ কাৰণে সচেতন হ'ব লাগে আৰু প্লাষ্টিকৰ ব্যৱহাৰ মানে অতিকৈ সীমাবদ্ধ কৰিব লাগে। য'ত প্লাষ্টিক ব্যৱহাৰ নকৰিলেও হয়, আৰু যিখিনি প্লাষ্টিকৰ ক্ষেত্ৰত ৰেষ্ট্ৰিকশ্যন দিছে সেইখিনি আমি ডায়েটৰ জৰিয়তে মেছেজ দিব বিচাৰিছোঁ, ছ'চাইটিৰ মানুহখিনিয়ে যাতে ব্যৱহাৰ নকৰে আৰু আমাৰ প্ৰকৃতিক আৰু আমাৰ ছ'চাইটিক যাতে অতি সুন্দৰ কৰি তোলে। কাৰণ আমি যদি প্লাষ্টিকৰ ব্যৱহাৰ সীমাবদ্ধ কৰোঁ, তেতিয়াহে আমি কোকৰাঝাৰক সেউজীয়া চহৰ বুলি বা সেউজীয়া কোকৰাঝাৰ বুলি আমি ঘোষণা কৰিব পাৰিম। আৰু আমি এই কোকৰাঝাৰত অৱস্থান কৰি আমি গোটেই অসমক বা গোটেই ইণ্ডিয়াক আমি মেছেজ দিব পাৰিম যে হয়, আপোনালোকেও কোকৰাঝাৰক ফ'ল' কৰক। কোকৰাঝাৰে যেনেকুৱা সেউজীয়া হৈ আছে, কোকৰাঝাৰ যেনেকুৱা গ্ৰীণ ছ'চাইটিৰ ফালে আগবাঢ়ি আছে, আপোনালোকেও আহক, নিজে নিজে অংশগ্ৰহণ কৰক আৰু নিজৰ গাঁও আৰু চহৰখনক সেউজীয়া কৰি তোলক। आसाम सरकारनि बिथोन बायदियै जोंनि डाइट क'क्राझार फसंथानाव जोंहा मोनसे दिनै प्लास्टिकनिफ्राय उदां जानांगौ जों मोनसे दिनै हाबाफारि लानाय जादों। दा बियो आसाम सरकारखौ जों बहुद बाख्नायनांगोन, मानो होननानै बुङोब्ला दा प्लास्टिकआ जोंनि थाखाय माने मोजां नङा। बे हा सिङाव थांनायनि उनावबो बे बुस्थुआ थैनानै थाङा प्लास्टिकआ। दा बिनिखायनो जों सासे डाइटनि फसंथान जानानै मोनफ्रोमबो सरकारि फसंथानाव बे आसाम सरकारा फोसावखानाय बायदियै दा जोंबो गभमेन्टनि फसंथानाव फरायनानै जों सासे DLEDनि सोलोंसा जानानै जों सासे समाजनि साफा साफा थान्दै जानो थांगासिनो दङ बे फसंथाननिफ्राय। दा बिनिखायनो जोंबो सासे DLEDनि सोलोंसा जानानै जोङो मोनसे उदां मोनसे समाज जों दानो सानदों। प्लास्टिकनिफ्राय जोङो माने उदां खालामनांगौ। जों दा बेखौनो माने जोंनि फसंथाननिफ्राय जों बेखौ मावनाय जादों आरो। औ, जोङो आं बे खामानिखौ आंल' नङा, जोंनि गासै सोलोंसाफोरा जायनाखि ट्रेनार्स जोङो बेफोरो गासैबो जोङो बे खामानिखौ मावनांगोन। मानोना प्लास्टिकआ जोंनि थाखाय मोजां नङा। जों आंल' नङा, जोंनि जानाखि सोलोंसाफोर दङ, बिसोर गासै सोलोंसाफ्रानो बे फसंथाननिफ्राय ओंखारलांनानै बे हाबाफारिखौ जोङो मोजाङै मावहैगोन आरो समाजनि। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों। आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।